जोबोद गोजोननाय आङो पारसेन्टेजआ 95 नाथाय आं माबे आयदायाव बेसेबां मोनदों होनना फोरमायगोन नोंथाङा? आङो इंराजियाव 69 ओमफ्राय गोरलै बिगियानाव 94 गोरलै ससियेल साइन्सआव 96 फिउचाराव नोंथाङा इयुनावहाय मा जानो सानो जिहेतु फरायनायनि गेजेरजों फोरमायगोन ना नोंनि थंखौ फोरमाय। आङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय फानबारि गामियाव जोनोम नाथाय बेनि उनाव जोंनि जोंमा स्कुलनि प्रिन्सिपालनि फंबाय सिमां बिथांनि थाखायनो आङो बे फरायसुला फरायसुलिफोरखौ बेखौनो बुंनो सानदोंदि दा आङो 99 जौखोन्दो मोननो हादों नाथाय फरायसुलिफ्रा बिनि बांसिन दा जोंना 99आ लांनो नाजानांगोन। जिहेतु नोंथाङा सानसेयाव फरायोमोन बा रिंगानिफ्राय फरायोमोन बिनि उनाव बेलासियाव 4 रिंगानिफ्राय मोनानि 12 रिंगासिम